हाय लोगोफोर नै जोंहा दिनै बिजनियाव थांनो ओंखारलायबाय मा होनो नैबे बिब'आ मा होनो खानाय स्ट्राइट होबोयो आरोना ओमफ्राय दा दखाना बानायगासिनो आरोना दखाना जाथ'वाखै ओंखायनो जाय बोजायो बिसिनि न'आव थांनानै बोहैयो आरो दा बाजै जानाय दं आरो बिजनियाव बाजै जानाय बेखौ बोनो थांगासिनो जोङो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय फारि Iya. थाबायबाय थागोन जेबो नङाहाय आं एसे थाबाय लोगोफोर जोङो दायो फिरफिलिसिम थांगासिनो आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय फारिनो खाजागोन खानायखौ गोलैगोन नोंना मा नाम खोन्थानाय देनाय खोन्थानाय नै नोंखौ मामिनि मबाइलाव नुगोनथ' मामिनि मबाइलाव नुगोन नोंखौ देलाय खोन्थानाय मा नाम खोन्थानाय खोन्थाया लिपस्टिक फोनदों खानायखौ बोयैनि सिगां एसे सिनबाय आरो बिजौखौ सिननानै गारग्रोबाय बाजैया सिननो होननायखाय ओमफ्राय बिनि उनावहाय मुलि फुनसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा मुलिखौ फुनखांबाय ओमफ्राय मुलिखौ फुनखांनानै दसे टाइम दोननांगौना बिनि दोननायनि टाइमावनो बाजैनि फिसाजो दङना बेखौ खानायखौ सिनग्रोबाय आरो टाइम जाजासिम बिनि उनाव सुनोसै आरो देलायग्राखौबो आइ दानि खायथ' नाङा खावनो नुयो ओरैबा नुसारदो नांगौ नायगोनथ' लोगो उफाय गैया लानांसिगोन खावग्लिबाबो ओंखाम ओंख्रि संबा ओरै जाबोयो मोनथिनायबा सिख्ला सिगांथिं हाबा जानायसो होनदों